हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। नै जोंहा जांख्रिथायनि थैसाम नायदोंमोन आरोना, ज' मानसि जाखादों आरो गोजौआवहाय पेन्देल सोंदोंमोन, बे पेन्देला आहा बायनानै होबाय आरोना। जोंहा जोंनि नैबे जांख्रिथायनि थैसाम सावथुननि गुबै एक्टिं खालामनाय फिमेल एक्टर मनालिसा हाज'वारि बिथाङा दासो सफैदों। बिथांखौ आङो प्रडाक्सन हाउसनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोख्रै लाबो। साबायखर थाबाय। जोंहा टेकनिशियान बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बयबो गोसो होनानै नायदो, सापर्ट खालामदो। रावबो जेन सावथुनखौ आलादा रोखोमै बाहायनो साना, माने मबाइलफोरजों रेकर्ड खालामा, पाइरेसि खालामनो नाजाया, बेखौ आं लुबैदों। गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो आर'ज गाबनो सानो जेन रावबो सुबुङा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावा।